प्रत्येकटा जायगायावनो इलिगेल मागेन तिनि अ मुभमेन्ट खायजाखै तो फानो बाक्सा बरफरक निजेनि स्वार्थ नानायनि बागै आं सिखायो आं सिमिनसे कक सावो अमथिके साइ आं सानामुसुम अर्गानाइजेशन जों खाय दं जिनि पार्टी लेभेलनि हयते टप लेभेल हाई पोस्टनि हाई लेभेलनि हयते जे मास गेदारिं खायनाय बैसनो कक साहाय काम बागै जों हयतो बा आजागाव थांमायको तामनि बागै कारण जतन सेमिनार थांनाय 25 तारिख जे बाक्सा बर आं तिबो सानामुसुम डिसिप्लिन नांग पार्टी तिनानि गंगे डिसिप्लिन गदय खरां कटर खाय बयनो साका हम गणतन्त्रव पसिबल आर केबो हामियाखै आं नुखा कयता प्रोग्राम नुखा बा पार्टी नि खायाव त साइमिया एटीटीएफ नि मालमा पान्डाखनि बो तिब्रामो थानो कुलखा सिटिजेनसि एमए थामने बनो इलिगेल इमाग्रेसन मुभमेन्ट खानियानि थांतानो बो तिब्रामो थानो लिडार एमएलए नो कुलखा आं सोंना मुसुखा मसि बरक कि आदु एक्चुअली बांग्लादेश नो खानि बगै प्रोग्राम खाय ना कुनो एमएलए कुनो एनडीसी एम चेयरमैन ऑफ पुलनान बगै प्रोग्राम खाय नुखा जे एग्रेसिवनेस गबो तो काइसे वेल ऑर्गेनाइज्ड निजे डिसिप्लिन गनां लीड माने तामने पार्टी आम थिन चिनि अफ तिब्रामो थाबो चिनि बुबाग्रानि पार्टी डिसिप्लिन पार्टी जों बुबाग्रा सा थामति जों खायो एबं चिन नासिमुं कासिनो दङ चिन लिडार खरसान दङ चिन बुबाग जों चिनि पार्टीनि हाई अथरिटीनि जों पारमिशन नांगौ जों के बर साइजों जों खायमिया आर जारा सानै रग लगे माया एई मायानि सानै रग आं सोंना मुसुंगो तिब्रामो थानि केउ जदि साइ दङ खाय तिब्रामो थाबो मुति डिस्कशन खायमिनि यागुलो जदि तिब्रामो थानि बर रग जदि अपने एग्रीड इनिया हमसे आपरे सानम लगे रिया नि जों साइ सानन कि दमनो तिकुल डिस्कशन याको हाई लेवल आर जे खायमा द खायनो दङ जों ताबो साइ दङ बुबाग्रा जों साजाक तिब्रामो ता सरकार दङ चिनि कुनो अचिभमेन्ट करि जदि खांकै जों जतन कगे फेनाय बाय जों ताबो रेडी दङ तिनिबो रेडी दङ के बर पुस पोजिशन बाय के बतंगिया एमएलए हॉस्टेल दङ आ सानै व्यक्तिखौ बर दं बहुत एमएलए हॉस्टेल दं ना बले ना बसिम त्रिपुराजो सामुखाय दङ तो अम हायराव स्टेटमेन्ट रगबो काम मोया जों वान समन भेरी दिस इज भेरी अनफॉर्चुनेट नि वान सो फरसा वेल एजुकेटेड फरसा वेल ट्रेनर पॉलिटिशियन एमएलए जदि अमति कक साइ दं के अबसिन बगि दुर्भाग्य आं वान सो गान बगै जे बक खाइ दंगाबो जों हामबाय किन्तु सुदु आंनो खायो आनि बगै नंगौ तो अर्गानाइजेशन आई इज नॉट गुड